बेवाइनि मोखां नायनो फैलायबाय आंहा मालाया Happy birthday to you Happy birthday dear Debbie Happy birthday to you แข่งใครเลยเนี่ยคนไปอ่ะเงอะเราบุคคลไปอ่ะปะ Hello लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ दिनै शिव फुजा लोगोफोर महाशिवरात्रि फुजा दिनै दा जोङो आइ आं ओमफ्राय जोंहानि फादार ओमफ्राय बाबा आलासि जानो थांनो नागिरदों बिनानावमोननि न'आव दिनै महाशिवरात्रि फुजायावनो आलासि जानो थांनो ओंखारबाय फुजा होखांबाय आङो फुंनिफ्रायनो एकदमबारे आथुर बिथुर खालामनानै ओरैनो नियमखिनिखौ खालामनानै दोनबाय आरो ओमफ्राय दा थांनो ओंखारबाय नै माबा मा होनो बिनानावनि फिसालानि बार्थडे दिनै एकदमबारे फुजानि दिनावसो गोलैबाय ओरैनो थारमाने आलासि जानोसो लेंहरदों आरो बिस्रा थारमाने बार्थडे बिदि मानसि लेङाखैनो ओरैनो न'नि गोजायैनो एसे फिसायै सेलेब्रेट खालामनो नागिरदों ओमफ्राय बेयावनो थांनो ओंखारदों ओमफ्राय थांनो गोसो गैयामोन एकदमबारे बारे लेंहरबाय थानायखाय दा थांनो ओंखारबाय ओमफ्राय आङो सानसुमानि खाथिरावसो थांनो नागिरदों मा होनो सानसुमा माने जोंहा बिनानावनि हौवा बियो प्रत्येक बारैबो जोंहानि बाबानि बार्थडेआव फैयो आरो थांनाय बोसोराव फैना खामानि मावफैयो बिसोरा अन्थाव बाथाव एबारबो फैनानै एकदम हर थालांलायो ओंखायनो आंबो फुजाबाबो न'आव फुजाखिनिखौ होबाय ओमफ्राय थांनो ओंखारबाय फिसालायाबो जि अख्रा थांनो गाबख्रावगासिनो दाख्लैनिफ्रायनो डेभिड न'आव थांनो फंबाय न'आव थांनो होननानै ओमफ्राय दा थांनोसै नमि आरो मिथुआ थाङा बिसोरखौबो लिंहरदोंमोन थांजोबा न'आ लांदां जागोन नालाय बेनिखायनो बिसोर थांला मालाबा थांसिगोननो आङो लेंदोंमोन बिराद जबरदस्ति ओमफ्राय थाङा जाहैबाय ओमफ्राय दा थांसै टाइमाबो दा 12ता बारबाय बिदिनो फुजा होबाय नालाय गोबाव जाबाय ओमफ्राय आङो दहायो खुलुमनायाव एसे भिडिअ खालामदोंमोन लोगोफोर बेखौबो आङो सोनानै होनोसै बेनि उनाव आं फारि फारि देखायलांसै ओमफ्राय आङो नै बिराद सान्दुं गोसाखा लोगोफोर नै आंहा फुजा होखांबाय लोगोफोर बियो गोदान मन्दिरखौ लादों ओमफ्राय बामुन पण्डित लेंनानै लानो सानदोंमोन ओमफ्राय पण्डितआ सासेबो मोनासै दाख्लै जोंनाव फैनाय पण्डितखौबो मोनासै बेलेगाव फुजा दंनो सिगांनिफ्रायनो मालाय बुकिं गोजा बेनिखायनो ओरैनो रावखौबो मोना आरो दिनै फुजा टाइमाव बेनिखायनो न'आवनो ओरैनो जि हायो गावनो नियमखौ आंनि हिसाबैनो होनाय जाबाय आरो आङो जेरैबायदि फुजा होयो गावनि नियमजोंनो होबाय आरो दा भुल जाबाबो भगबाना निमाहा होनांसिगोन गावनि फिसा साननानै बिदिनो आङो होलाबायबाय आं होनायबाय गरसुक मोनफैबाय जोङो गारि नेगासिनो बास दाबो मोनफैयाखै ओरैबायदि सान्दुंखा गरसुक ब्रिज बानायनायनिफ्राय बिराद गोजानाव गारि गाखोफैनांगौ लामा बानायबाय थादों नै गरसुक ब्रिजआ लोगोफोर लोगोफोर नलबारि मोनफैबाय जोङो गणेश मन्दिर ओमफ्राय साहा लोंनो नागिरदों जा खस्थ' फैबाय फाथै जाबनाय बायदि बासानो गैया दिनै साहा लोंसै मेथाइ लानोसै बाबाया चावमिन जायोनो दसे देनोसै नलबारि गणेश मन्दिर मेथाइ जादों साहा नै प्रणया चावमिन जायोनो बागानबारिनि बासाबो नै नेगासिनो मानसि गैयामोन दे जलदि जा हा फुल जाबा थाङो न' बुरायावबो फाथै जाबनाय बायदि जाखायो बा जानो हागोन बायदि मा लागादोंलै बेलाय टमेट' सस नामा जानो हागोन 70 थाखा मानि नै नलबारिनि चावमिना जोंना गरसुकआव 40 थाखानो मोनो नै लोगोफोर बागानपारा मोनफैबाय खुनुरुखुम आयौ एकदमबारे दिनै गारियानो गैया एकदम गुवाहाटिनिफ्राय फैनायावबो खस्थ' मस्थ' बासाव फैबाय
आसपुर सासपुर गाजोबबोलायबाय आंना आथिंनिया ओमफ्राय नलबारिनिफ्राय गणेश मन्दिरनिफ्राय आरो बागानपारा गारि गंसे गाखोबावनांगौ नालाय बेयावबो टेम्पु गाखोनानै फैबाय लामाया ओरैबायदि गाज्रि संख्ला संख्ला दा टाइमा 4टा जाबाय दा आंनि आइया ओमफ्राय जोंहानि आयंनि फिसाजो हाबा जाफैनाय दं बेनि बेबि मोनदों गाबोन नायनो थांगोननो आइमोना ओमफ्राय बेनिनो गस्ला गांसे लानो नागिरदों गाबोन जुदि थांनाय जायो आं ब्लगाव नोंथांमोना नुनो मोनगोन ओमफ्राय खाथियावनो नै शिव मन्दिर दं नै बेबायदिखौ लाबाय पिंक कालारखौ लाबाय अरेन्ज बिमाजों आंजों मिलायलायना लाबाय गोरिब मानसि मा खालामनो गांसेखौनो मिलायलायना लानांगोन आइया बांसिन होबाय आरो ओंखारदो मालाय डेभिडआ मोनफैबाय लोगोफोर बेसे लायो भाराया सानसुमाया होखाबायलै जोंना बेसे लायो भारा ओरैनो सानैबो खिथालाय आरोखि खिथानो होआखैबालाय औ मोनफैबाय लोगोफोर नै गामि मोनफैनाय लोगो लोगो गोसोखौनो बिराद गोजोन मोनखायो नै सानाबो हाबसिगोन बिराद गामियाव मोजां मोनसिगोन आरो आं थानो खास मेरा भी गाव हटी नै मोनफैबाय लोगोफोर फिलफिलिजों फैदों बागानपारानिफ्राय एसेल' लामा आरो ससेल' ओमफ्राय सानसुमाया रिजार्भ खालामना होनायखाय फैबाय ब्लग बानाय फैदोंगासिनो ब्लगार जाहैबाय नालाय लोगोफोर नै गामियावसो बिराद मोजां बेवाइनि मोखां नायनो फैलायबाय आंहा मालाया बिगुमैनि मोखां नायनो थाङो आंहा बेवाइनि मोखां नायनो फैयो मैगं गायदो खोमा मैगं मा लांदां फांदां जाजोबगोन न'फ्रालाय बेथोनो मा लांदां जाजोबगोन न'आलाय मैगं बारिसो जाजोबबाय माथो माया ओइ सैमा दांना बाबा नै मालाय सैमा फिदों मा नाम सैमानि नामालाय जिमिनो मावजि नामसो लाखिदों साहा लोंसै जा देना देरद्रायो बेल बायनांगौ आयं होननाय गस्लाया थैसिगोनलां बिसोरखौ लंपेन्टआ गलांबाय दिरुं खाना ला थैसिगोनलां गथ'खौ ओइ डेभिड थां आबैनिखौ थां आबैनिखौ नै मोनाबायानो मा होनो 6टा जाबायानो खोमा ओइ आइया जोंहा बिनानावनि बिखुनजो बाबुनि केक हानो नागिरदों ओरैनो न'नि गोजानो फिसा सेलेब्रेट खालामनो नागिरदों आरो एबार बार्थडे खुङाखै बिस्रा गिदिर खालामाखै दाउखिना मा बिलाइ दाउखिखौनो आखाइजों दांलाबाय फुजानि दिनाव गोलैबाय नालाय ना बेदर मोनजाया नालाय बेनिखायनो बार्थडे खालामासै जोंखौ जाहोगोन थेवबो जोंखौ जाहोनांगोन फुजाबाबो जों हले गारखाया ओरैनो जोंखौ आलासि जानोसो लिंहरखादो आरो बार्थडेनि थाखाय नङा ओमफ्राय फैनायबो जाया स्कुलबो बन्द' नालाय दा आलासिबो जालांसै होननानै फैबाय ओमफ्राय आंहा बिनानाव सासे उन्दैखौ मिस खालामगासिनो नमि आइ मिस इउ गाबनो ओंखारबाय आं बे फैफाबा आंहा रिल्स बानायनो एसे गोसो गुदुं जायो बे थाफाबा मा जागोन दा आंहा फोथार गेजेर गेजेर रिल्स बानायनो सानदोंमोन नै आंना सुर गादो लोगोफोर नै बासाव फैनो आथिङा नायजाला खाराफोरा बुरै मानसिनि आथिं बायदि सोर गानाय गाख्लाबदोलै गारियाव मबाइला साफाथार केमेराया Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear David. Happy birthday to you. Dừng lại ông này. Lá gạo, rau một con ăn rồi. Cao hóa rất xí gàng.
แข่งใครเลยเนี่ยคนไปอ่างMami sikin ka lang ako. Raw mo kon pa ya ba? School là mấy câu à? Cao à sơ. Yeah. Cao sao chơi xỉu lại thế? Đừng vào leng rau bự. Hang nữa thứ ta ra khi. Kawan thứ ta ra khơi. Ơi rồi lấy ăn hạt xíu. Mà lại mình đu với thằng nó ràng thì bà tiêu lại ăn sự gian ăn không rồi lại gắt ăn đi sự bảo thế ăn cứ sự ô vậy Akraman ca bác ảo Akraman hôm nay dưng nè ra vậy đây ra là nó nữa sẽ xuống là lại mà lại thank you. Happy birthday, mommy. Happy birthday, mommy. Thank you. Angni birthday dengan nanti apa nih sih? Oh, nih birthday cake hagra prabu solo bukan nering arau bu. Abi khatam dong isi. Ini lang satu ini ya. Sampai deh, sampai. Này cake dàn sẽ lấy cái phần birthday này. Và David, uha sẽ ra khắp bên nào lại? Mà này. Ayah saya cake dàn này cái đấy. Hep, Bhagwan. Hay lấy. Mau beri card crown of to đứng. Sehingga apa nih mansi bedi tariso. Này em khám xong này để là bina nó muốn nạ ayo nem phải bina nó ang di subscriber này subscriber bina nó lagi mendengar bina nó ni nó wow nas ma subscriber नो आंखौ लोगो हमफैदों आंखौ फैगोन होननानै मिथिनानै थारमाने फैदों जाहैबाय ओमफ्राय दा लाजिबाय बिनानावा दा मा ओंख्रि जाहोयो बिनानावा एसां गोजाननिफ्राय लिंहरदो आलासिफोरखौ मालायहा रांखेबखेब जाबाय नै जोंहा नमि जानो पेटलि जाबाय मालायखौ बुंनायावनो अ आंबो जागोन र' मैयानिफ्राय गारबासिनो जोंना बेदर रानगासिनो फुजा बोथोरावनो बेदर जानोसै आंहा एकदम रायखस सेहेरानो न'आव फुजा माबाना फैना मालाय शिवरात्रि फुजाया मोनायावसो जायो नै अमा बेदर दद' ओमफ्राय बेदर ओंख्रि ओइ आबुनो ओंखाम लाबोबाय Bye लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन सुजिमा मोननि न'आवनो बाय नोंहालाय माबा दंबावो नामा नानेखा बिमा Kata deh, semua kata. बाय